लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय दिनैहाय आरो मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय नोंथांमोननि गेजेराव आसा खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होबानो जाबाय आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर गोबाव जाबायमोन भिडिअ खालामैया दा दिनैहाय मोनसे खालामथारनांसिगोन होननानै आङो सम दिहुनबाय भिडिअ खालामनो होननानै दा दिनैहाय माने आङो दाबसे जायगायावबो थांगोन नालाय दा बेखायनो आङो खामानिफोरखौबो न'आव जेबो मावथ'ला होननानै थाबाय आरो बोथोराबो ओरैबायदि माने थान्दा दोमैलु जानानै दं माने अखा फैनायनि सम्भाबना दं आरो अखा फैहां फैहां जानानै दङ नालाय दा बेखायनो दिनै आराम थानो लुगैनानै जोंना सानजौफुनि जानाय आदारखौ संहांबायानो जानाय लोंनाया मा ओंख्रि संखोथाय आंना नै ओंखाम संग्रायाबो एखे माबाथार चाइनानि ओंखाम संग्रायाव संगासिनो दं नै दा नै आलु फान्थाव लाब्रा बेयाव नै थाव सेरथ'वाखैना नै ओंखाम संग्रा खाथियावनोखा जोंना मैगङाबो खानांगौल' बारा मैगं थाइगं बायनांगौ गैया खालि संख्रि बानलु थाव बेखौल' बायनांगौ जायो मैगङा खाबानो मोनजायो ओरैबायदि थायो बे फान्थावा फिसा फिसा आरो बेनिफ्राय बारा देरलाबो नैबेनो हाइस्ट देरथारनाय बेखौनो संदों आरो दायो अयथासार फिथाइमोन ओंखायनो दिनै खाबाय गोथावबो फिसा फिसा बेलेगबो खनब्रै खनबासो जाबाय बोथिथाम बोथिब्रैसो बिराद मोजां खारो बे ओंखाम संग्रायावनो दङ नै खाथियावनो बेखौनो खादों दिनै अयथासार फिथाइ जानानै दंमोन नैबे गरसिमोन बे गरसिया दा दानस'ना होनानै रानबाय आरो हास'बाय माने बोथोर गैला नालाय मोनामसिगोन बेन्दोंनो दा बेखायनो बेखौ जाथ'ला नालाय नैबे रानजोब्बाय आरो गरसिया हास'ना होबाय बोखासिगोन बेवहाय थाइबें सबायबिमा लगायना होनोसै आरो बेयाव गायना होनोसै नैबे गरसिया रानजोब्बाय थेन्थाखौ हास'नानै होबाय नालाय सम थांबाय फिथाइया राखेब रुखेब जाबाय दा सम माबा थांनोसै बोथोर थांनो मैथा बांगाल फोनाया नै बेरजोब्बाय दै सारना होनांबाय हारसिं रज'आसै नालाय दै सारना होनानै दासो थुंग्लेद थुंग्लेद बारनजोब्बाय आरो बे मैथा बांगाल गोजा देरजोब्बाय ओमफ्राय बैथिं फाथो गोखा फोदों आरो बे लोगोफोर जोंना बोरमा फिसाया देरबायानो लल्ला नामा बेना लल्ला बेना सनतला इधराव बै कमान गोसोम फान्था गोजा मानैबो लल्ला बोरमा फिसाया देरबाय नै गोसोम गोजा फान्था गोजा नै लोगोफोर आंना इन्डास्ट्रिनि माबाया मालानो खालि जानानै दंथारो नै साप्लाय थांजोब्बाय बाख्रि खुन्थियाफ्रा थांजोब्बाय 12 फुटियाबो थांबाय दा 11ल'सै नै एभेलेबेलानो गोदानै बानायनायखायसो दङ बियो ओमफ्राय नैबाय बालायाबो जोब्बायमोन नालाय ओमफ्राय नै दा नैबेयावहाय 8 फुटि ओमफ्राय 7 फुटिल'सै बाला अन्थाइयाबो जोब्बायमोन गोदानै लाबोफिनबाय आदाल' लाबोगोरबाय आरो जायगाया एसे आलाय सिलाय जानायखाय बे अन्थाइ आरो क्रासारनिफ्राय बिहरनाय नैबे बाला खालि जाजोबनानै दंथारो